Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गिबियावनो बरायहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ दिनैहाय आङो गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनैनि भिडिअआ जाहैबाय जों गामि खाथियावनो माइनाव बाजार होननायाव माने फुटबल खेला जाबाय दङ बेखौनो नायनो होननानै फैबाय ओमफ्राय बेखौनो नोंथांमोननोबो एसे शेयार खालामनोसै आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनगोन भिडिअखौ आरो लाइक कमेन्ट होनो दाबाव सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो नायलांदो बिदिब्ला गलनै जाबाय Maksudnya langsung ke tempat dimensi, dia lagi lapar aja yuk. Hei, थांसै बारे थांखानोसै जोंजों. बेलेग जाबायनो गोसोखांबाय माखौबा. बिमानो गोसोखांलायबाय. बेनो लागायो होनबा. Mà để cho chị ăn sản này để mà để cho chị ăn sản này để